बे समाव नोंथांमोननो क्लास लानो नागिरदों अनलाइन क्लास आरो बे जादों नोंथांमोना नुगोन क्लास 7 नि ससियेल साइन्सनि दा बेनिनो चेप्टार 12 गुप्त मुगानि उननि भारतबर्ष दा बेनि सायाव गथ'फोरखौ बुजायनो थाखाय लानाय जादों। दा बेहाय जोंनि स्टुडेन्टनि थाखाय आरो गोबां जायफोरा नायनो गोसो नोंथांमोना नायनो हागोन आरो जायफोरहा स्टुडेन्ट नङा नोंथांमोना गुबुनफोरनो शेयार खालामना होनो हागोन जाहाथे बिथांमोनहा नैबे बन्द'नि समाव जाहाथे क्लास मोननो हानाय जायो। दा चेप्टारा मोनसेखौ खेबसेयैनो लाजोबनाय जादों। दा बेखायनो बाहाय गोनांखौल' नोंथांनो खिथागोन। बाहाय खिथानायाव बिजाब नांफागोन, बेखायनो साफ्रोमबो बिजाबखौ बोलानानै लानो नांगोन। बेनिफ्राय फारि फारि बेयाव मा दं गोनां बेखौल' लागोन। बेनिफ्राय माखासेया बाखि हारसिंनो रिडिं होबानो बुजिनो हागोन, बेनिफ्राय लानो हानाय जागोन। दा बेयाव आं बुंनाय बाथ्राफोरखौ नोंथांमोना नट खालामनानैबो लानो हागोन फरायसाफ्रा माखासेखौ। आरो खेबसेयैनो चेप्टार मोनसेखौ बुजायनाय जिहेतु गोलावथार, बे गोलावथारखौ खेबसेयैनो नायजोबाबाबो जायो। सानफा मोनफा पइन्ट हिसाबै खोनासङै गोसोआव लालांबानो जायो। जाहाथे क्लासखौबो जिहेतु चेप्टार मोनसेखौ सानब्रैनि गेजेरावसो फोजोबनाय जाखायो कर्सखौ फर्मेलि। बेनिखायनो बाहाय अनलाइनाव खेबसेयैनो आं बानायनाय जादों जाहाथे समनि आंखाल आरो मोनब्रै भिडिअ जागोन, बिनि थाखायनो खेबसेयैनो सोनाय जादों। दा बेखायनो फारि फारि नायलांबानो जाबाय। दा लानो नागिरदों गुप्त मुगानि उननि भारतबर्ष। दा बाहाय सिगांनि क्लासाव मोनदोंमोन गुप्त मुगानि समनि मोनसे खुंथाय सम, बेखौ चेप्टार 10आव मोनबोदों, फरा 10आव। दा फरा 10नि उनाव दा बैसोर गुप्तफोरनि उनाव मा होनो भारतआव सोर रायजो खुंलांदों, मा फोलेरा बबे खोन्दोआव बिसोरो मा जोंनि भारतनि थाखाय जारिमिनारि नेरसोन गालांखो बेफोरखौ मिथिनो नांगोन। दा बे हिसाबै नायोबा नुनो मोनो होनदों बाहाय गोबांथार रायजो फोलेरफोरा रायजो खुंलांदों होनदों। नोंसोरनि बे फरानि फार्स्ट बिजाबनि फरानि फार्स्ट सावगारि 113 बिलाइनि सावगारि बाहायनो नुगोन जे थानेश्वर रायजो, राजपुतना, चल रायजो, खानसि, पल्लव बेफोरबायदि गुबुन रायजोफोरा जाखांबोदों गुप्त मुगानि उनाव। दा बिनिनो माखासे मानिखौ नोंसोरनि बे फरायाव होदों। दा बेयाव होदो फारि फारियै नायलांदिनि। फार्स्टआव दङ हर्षवर्धननि खुंथाय सम। बेयाव नुदों बाहाय हर्षवर्धननि खुंथाय समाव दङमोन मा दङ नायना लाबानो जाबाय। बाहाय दङ हर्षवर्धननि रायजोनि मुङा जादों होनदों थानेश्वर, जायखौ बिजाबाव नोंथांमोननो बाहाय होदों नैबे थानेश्वर रायजो। आरो बे थानेश्वर रायजोआनो हर्षवर्धननि रायजो खुंनाय सममोन होनदों। दा बिनिनो हर्षवर्धननि रायजो खुंनाय थानेश्वर, बेयाव नोंथांनो सावगारिखौ दिन्थिफिनदों। दा बियो आथिखालनि हारियाना रायजो, जेरै नोंथाङा बाहाय नुदों हारियाना रायजो। दा बे आथिखालनि हारियाना रायजोआव बियो रायजोआ जाखांदोंमोन होनदों। दानिया बेयाव गोसोआव लानो गोनां माखासे बाथ्राफोर दङ। बेफोरो जादों हर्षवर्धन, बियो बे रायजोखौ गायसनगिरिया जादों हर्षवर्धननि बे थानेश्वर रायजोखौ गायसनगिरिया जादोंनो प्रभाकर बर्धन बेयो रायजोखौ गायसनलांदों। जेरै बेयाव दङ नै बिजाबाव प्रभाकर बर्धन। दा बेनिफ्राय बिनिनो हर्षवर्धना थामथि राजा। बेनिफ्राय बे हर्षवर्धननि बिनानावा राजश्री, बे राजश्रीया हर्षवर्धननि बिनानावमोननो। बेनिफ्राय हर्षवर्धननि खुंथाय समाव राजथावनिखौ कनौजआव राजथावनि गायसनहैनाय जादों होनदों। बेहाय दङ कनौज, राजश्रीया बिनि बिनानावमोननो आरो कनौजआ हर्षवर्धननि समाव जानाय थानेश्वर रायजोनि राजथावनिमोननो। दा हर्षवर्धना सासे मोजां आखा फाखा आरो दावहारु, मोजां हादर खुंगिरि, मोजां रोंदावसा, हादर अनफावरि बेमोन होनदों। आरो गोजाम जारिमिनगिरिफोरा बेखौ लिरनानै गालांदों होनदों जे हर्षवर्धना भारतनि सासे जोबोद गोहोगोरा, अदेबानि देरसिन राजामोन होनदों। दा हर्षवर्धननि खुंथाय समखौ नायदोलाय। हर्षवर्धननि खुंथाय समाव मा जालांदोंमोन? हर्षवर्धननि खुंथाय समाव गोबांथार माखासे हाबाफारिफोर जालांदों। दा हर्षवर्धना हादोरखौ खुंनो थाखाय आथिखालनि बादि हादोरसा, माने बिथांमोननियाव प्रदेश, जेरै जोंनाव दा भारतखौ खुंनो थाखाय हादोरसा रानदों, जेरै आसाम, अरुणाचल, मेघालया बेबायदि। बेनिफ्राय हादोरसानि सिङाव सोसननाय एबा भुक्ति, बे जाहैबाय दानि जिल्ला। हादोरसानि सिङाव जेरै जिल्ला रानदों बेबादि, आरो जिल्लानि सिङाव गाव एबा गामिफोर रानबावदोंनो, जेरै जोंनाव दा जिल्लानि सिङाव मोनफा गामिफोर थायो। बिदि खुंनायनि थाखाय मोजां जानो थाखाय बिदि रानदों होनदों। दा बेनिफ्राय हादर सालायनो थाखाय बियो खाजोनाफोर बुथुमदों होनदों। नाथाय खाजोनाखौ, जोबोद मोजांनि बाथ्रा, बियो खाजोनाखौ आबादारिफोरनिफ्राय गोबां लायाखै, 6 बाहागोनि 1 लादों होनदों। माने आबादारिफोरा जेसेबां मोनो बिनि
बाहागोखौ गासै 6था बाहागो खालामनानै बिनि मोनसेल' लांदोंमोन होनदों। माने जोबोद एसेल' खाजोना लादोंमोन। बेनिफ्राय बे खाजोनाफोरखौबो बियो गावनि प्रजाफोरनि मोजांनि थाखायनो मालाबा खैफोद आफोदनि समाव बेखौ राननानै होदोंमोन, हाबायाव बाहायदोंमोन होनदों। माबा माबि खैफोदनि समाव प्रजाफोरनोनो बाहायदोंमोन। बे हर्षवर्धननि मोनसे मोजां खामानि जादों। बेनिफ्राय धोरोम, हर्षवर्धना धोरोम लानाया जाहैबाय बियो जायखिजाया धोरोमखौनो बियो गावनो जायगा होयोमोननो गावनि रायजोआव। जानो हागौ हिन्दु, इस्लाम माबा माबि गासैखौबो बियो नेवसियामोन। नाथाय गावहा शिब धोरोमारिमोन होनदों। शिब धोरोमारिमोन। जों सिनायखायो शिब। बेनिफ्राय बिनि समाव बौद्ध, गौतम बुद्धनि धोरोमाबो जाखांबोदोंमोन होनदों। बेखौबो बियो जेबो खालामाखै। बेखायनो बिनि शिब धोरोमनि एबा शिब सिबिसुलाफोरनि मन्दिरफोर लुनानै होदों आरो बौद्ध धोरोमनि बौद्ध बिहार, बौद्ध मठ, सिबियारि थावनिफोर बिसोरखौ लुनानै होदों होनदों हर्षवर्धना। बेनिफ्राय हर्षवर्धना थुनलाइ सिबिनायावबो मोजांमोन होनदों। थुनलाइ लिरोमोन, थुनलाइ मोजां मोनोमोन होनदों। बेखायनो बियो गावनो थुनलाइ लिरलांदों होनदों। गासै गांथाम बिजाबफोर, बिसोरखौ बिजाबाव नोंसिनाव दङ, बेफोरखौ नायलांफाबाय था। बे जाहैबाय नागानन्द, बेनिफ्राय रत्नावली आरो प्रियदर्शिका, बेबादि मुंनि गांथाम बिजाब बियो हर्षवर्धना गावनो लिरदों। आरो बेनिफ्राय हर्षवर्धना गाव लिरनायनि अनगायैबो गावनि समाव सासे गेदेमा खन्थाइगिरि सासे लानानै दोनदोंमोन बेनि राजउलाफादाव। बेनो जाहैदों बानपट्ट। आरो बे बानपट्टआबो गांनै गिदिर गिदिर बिजाब लिरलांदों होनदों। बे जाहैबाय, बेखौबो नांगोन, बिसोर जादों हर्षचरित आरो कदम्बरी। बे मुंनि मोननै गांनै बिजाबखौ बियो बिनि समाव खन्थाइगिरि बानपट्टआ लिरनानै गालांदों होनदों। दा मिथिनांगौ बाथ्रा मोनसे थाबावदों बाहाय, गोनांथारा जाहैबाय हर्षवर्धना बै समाव जोंनि दा जिथु आसाम दङ, बे आसामा कामरुप रायजोमोन। कामरुप रायजोनि राजथावनि प्रागज्यतिसपुरमोन। दा बेखौ उननि फरायाव मोनगोन कामरुप रायजोनि सोमोन्दै। दा बे कामरुप रायजोआव रायजो खुंबाय थानाय कुमार भास्कर बर्मन, बे कुमार भास्कर बर्मनजों बै धानेश्वर रायजोनि राजा हर्षवर्धनजों जोबोद मोजां सोमोन्दो दंमोन। अदेबानि बिसोरखौ बिसिगिमोन होननानै बुंदों आरो। बिसिगि, बे बाथ्राखौ ओंखायनो मिथिनांगोन। जोंनि आसामनि, दानि आसाम, गोदो कामरुप, बे कामरुपनि राजा कुमार भास्कर बर्मननि बिसिगिया सोरमोन होनबा बै समनि धानेश्वर रायजोनि राजा हर्षवर्धन। दा बे हर्षवर्धननि खुंथाइ समा थांबाय। बेनिफ्राय नेक्स्टआव बारबोयोबा नुनो मोन्दों पल्लभ खुंगिरिफोर। दा बे पल्लभ खुंगिरिफोरखौ दानिया नायदोलाय। पल्लभ खुंगिरिफोरनि सोमोन्दै दाना नायसैलाय। दा बेयाव हर्षवर्धननि सोमोन्दै मा मा मिथिखो बेखौ लाग्रोदो। बिनि उनावहाय नोंसोरो दोनथ'नानै उनावहाय पल्लभफोरखौ नायबाबो जागोन। दा बे पल्लभफोराबो गोसोआव लानो गोनां। दा पल्लभफोरनि रायजोआ खानसिनो। पल्लभफोरनि रायजोनि मुंखौ खानसि बुङोमोन होनदों। खानसि, नैबे सावगारियाव दंखायो खानसि। आरो बे खानसिया आथिखालनि तामिलनाडु रायजोआव दङ होनदों। आथिखालनि तामिलनाडु रायजोआ नैबे सावगारियाव, बे तामिलनाडु रायजोआव, दानि तामिलनाडु रायजोआव बे पल्लभफोरनि खानसि रायजोआ जाखांफुदोंमोन होनदों। आरो बिसोरनि राजथावनिखौ कान्चीपुरम होनना बुङोमोननो। कान्चीपुरम, दा सावगारियाव जेरै नुदों। आथिखालनि तामिलनाडु रायजोनि सिङाव बेयो दंमोन। दानिया जारिमिननि बादिब्ला पल्लभफोरा गासै 36 राजा जालांदों होनदों। 36 राजा। बेनिनो बिसोरनि देरसिन राजाया जादों नरसिंह बर्मन। बियो बयनिख्रुइबो देरसिन राजा मोननो। बेखौ नोंसोरो बिजाबावबो नुदों। बेनिफ्राय दानि बिसोरनि खुंथाइ समाव गोबांथार मन्दिरफोर जाखांदों होनदों। दानि जेरै बिसोरनि खुंथाइ समाव धर्मराज रथ माने मा, मोनसे मा होनो बेखौ, रौरोथोन। बे रौरोथोनफोरा लुजालांदों होनदों। बेनिनो मुंदांखा बिजाबाव नोंसोरनो होदों। बाहाय जेरैजाय धर्मराज, भीम रथ, माबा माबि रथ मोनब्रै होदों। अर्जुना रथ, द्रौपदि रथ, बिसोरो जाखांदों होनदों। दा बेफोरखौ नोंसोरनो सावगारियाव मोनफा मोनफा होनो नागिरदों। बेलाय बाहाय दङ। बेखौ नाय। अर्जुना रथ, बेयो अर्जुना रथ। बेनिफ्राय बेयो जाहैबाय धर्मराज रथ। बेनिफ्राय नैबे जाहैबाय भीम रथ। आरो नैबे जाहैबाय द्रौपदि रथ। दा बेबादि रथ एबा मन्दिरफोर एबा लुलांनाय रौरोथोननि मुसुखा लंथाइ खुलि लुलांनायफ्रा शिल्प दारिमिनफ्रा जाखांलांदों होनदों बै समाव। बेनिफ्राय बिसोरो
धोरोमाव हिन्दु आरो बौद्ध धोरोम मोननैखौबो बिसोरबो जायगा होदोंमोननो आरो थुनलाइयाव सिबिनायाव बिसोरबो जोबोद आखा फाखामोन, जेराव बिसोरो संस्कृत राव बाहायहोयोमोन होनदों। दा बेनिफ्राय मोनसे गोसोआव लानो गोनां बाथ्रा, आथिखालाव थानाय कान्ची इउनिभारसिटिया बिसोरनिनो मुङाव दानाय जादों होनदों। नैबे सावगारियाव नुनाया नोंसोरनो बेयो कान्ची इउनिभारसिटि, कान्ची मुलुगसोलोंसालि, बेयो नोंसोरनि बिजाबावबो मख'नाय दं। बेनिफ्राय फैदो नेक्स्ट मोनसे फोलेर, बे जाहैबाय राष्ट्रकुटफोर। बाहाय दङ राष्ट्रकुटफोर, जेरै नैबे बे राष्ट्रकुटफोरनि सोमोन्दै दाना नायदोलाय। राष्ट्रकुटफोरा दानि बबेयाव दङ होनदों? गुजरात रायजोआव जाखांदों होनदों। गुजरात रायजोखौ नुदों नैलाय, बे गोजा खालारनिया गुजरात रायजो। बिसोरखौ नोंसोरो मेपाव नायबाबो नुगोन। दा बे गुजरात रायजोआव बिसोरो जाखांदों। सोर? राष्ट्रकुटफोरनि रायजो। दानिया नायदो राष्ट्रकुटफोराव मा मा गोनां गोनां बाथ्राफोर दङ। बे रायजोनि गायसनगिरिनि मुङा मा होनो? दान्ति दुर्ग। नैबे दान्ति दुर्ग मुंनि सासे राजाया बेखौ गायसनजेनदों। बिसोरनि खुंथाय समाव रायजोफोरनि गोहोखौ नायनानै बिमुं दोननाय जायोमोननो। जेरै मुंदांखा राजाफोरखौ बिबान रानलांनाय जादोंमोननो फारि फारियै। राजा, महाराजाधिराज आरो बेनिफ्राय त्रिभुवन चक्रबर्ती बायदिफोर। दा त्रिभुवन चक्रबर्तीया देरसिनथार, गोहोगोरासिन, महाराजाधिराजआ बिनि गाहायाव, महाराजाया बिनि गाहायाव आरो राजाया गाहाय थाखोनिथार राजा। बेबायदि राजानि गोहोखौ राननानै माखासे बाहागो खालामनाय जादों होनदों राष्ट्रकुटफोरनि समाव। राष्ट्रकुटफोरनि समाव बारा मिथिनो गोनां बा गोनां बाथ्राफोर मख'नाय गैया। दा खुंथाय राहायाव राष्ट्रकुटफोराबो रायजोखौ बाहागोआव रानदोंनो, जेरै हादाबसा, दहाय बुंनाय बायदि जिल्ला, गामि बेफोराव रानदों होनदों। आरो बेफोरखौ बेंनो थाखाय साफा साफा बिबानगिरि एबा साख्रिआवलाफोर थिसननानै दोननाय जादों होनदों। बेनिफ्राय आरोबाव मोनसे गोनाङा जाहैबाय, बाहाय दङ थुनलाइ लिरनायाव राष्ट्रकुटफोरा संस्कृत आरो प्राकृत राव बाहायदों होनदों। मोननै राव, संस्कृत आरो प्राकृत राव बाहायदों बिसोरो। दानिया बे संस्कृत आरो प्राकृत रावजोंनो बिसोरो थोजासे थुनलाइ बिथिङाव जौगाखांहोदों होनदों, बाहाय दङमोन। बेनिफ्राय बिसोरो मन्दिर बायदिसिना लुनायावबो जोबोद मुंदांखामोन होनदों। जेरै राष्ट्रकुटनि राजा सेथि कृष्णआ इल'रानि कैलासनाथ मन्दिरखौ लुदों होनदों। नोंसोरनि बिजाबाव बे इल'रानि कैलासनाथ मन्दिर बे दङ। नोंसोरनो आरो खिन्थाबावगोन, नै बाहाय दङ नैबे इल'रानि कैलासनाथ मन्दिर, जाय दा औरंगाबादाव दङ। नोंसोरो बेखौ नुदों, बे सावगारि, बे मन्दिरखौ बेनो लुदों होनदों। सोर? बे राष्ट्रकुट राजा सेथि कृष्णआ। बेनि अनगायैबो राष्ट्रकुटफोरनि समाव गोबांथार मन्दिरफोर लुजादों होनदों। दानि मुंदांखा बेरायग्रा थावनि, जेरै एलिफेन्टा, नोंसोरनो खिन्थागोन सावगारियाव, नैबे एलिफेन्टा बेखौबो लुदों होनदों। बेनिफ्राय आरोबाव मोनसे नोंसोरनो खिन्थाबावदों, बाहाय मा होनदों? मालकेट मन्दिर, नैबे नोंसोरनो सावगारियाव दिन्थिदों, बे मालकेट बेखौबो बिसोरो लुदांदों होनदों। दा राष्ट्रकुटफोरनि सोमोन्दै बेफोरनो गोनां। दानिया मोनसेया दंबावो जोंना सल साम्रायजो। जेरैहाय नोंसोरो नुदों सल साम्रायजो बिजाबाव दङ। बे सल साम्रायजोनि सोमोन्दै मिथिनानै लादोलाय। दा बे सल साम्रायजोआबो दानि तामिलनाडु रायजोआवनो गोग्लैदों। नोंसोरनो बाहाय नुदों, दहायनि पल्लबफोरनि खुंगिरिनि गाहायाव दङ सल साम्रायजोनि, बे बिजाबाव सावगारियाव दङ, मेपाव। दा बिसोरनिनो सोमोन्दै नायना लादोलाय। जोबथारनायाव दङ फरानि सल साम्रायजो। सल साम्रायजोनि थाखाय बारा गोनां गैया, बेयावबो बुजिखागोन, हारसिंबो फरायनो हागोन। दानि तामिलनाडु रायजोनि सिङाव गोलैदों। बे रायजोनि राजथावनिया जादोंना तान्जरा बे रायजोनि राजथावनिमोन। बिजाबाव दङ नैबे तान्जर। बेनिफ्राय बे रायजोखौ बिजयालय मुंनि सासे राजाया गायसनदोंमोननो। जेरै बाहाय दङ, बिजयालय मुंनि सासे राजाया गायसनदोंमोन होनदों नैबे तान्जर रायजोखौ। बेनिफ्राय राजा रासआ बे रायजोनि देरसिन राजामोननो। नैबे नोंसोरनि बिजाबावबो दङ, राजा रासआ बे रायजोनि बयनिख्रुइबो देरसिन राजामोन। बे फोलेरनि देरसिन राजानि मुङा राजा रास। बेनिफ्राय बे राजा रासनि फिसाज्लानि मुङा मा होनो? राजेन्द्र। नैबे राजेन्द्र, बेखौ गोसोआव लानो गोनां। दा बे राजा रासनि फिसाज्लानि मुङा राजेन्द्र। आरो राजेन्द्रआ उनावहाय जोबथारनायाव
गंगाइकुन्ड सलपुरम मुंनि मोनसे टाउन एबा सोहोर गायसनदों होनदों, जायखौ सावगारियाव होदों नैबे नोंसिनि बिजाबावबो दङ। दा बेखौ लुहोदोंमोन आरो बेयाव राजा राजाबो सासे राजेस्वर बे फिसालानि मुं एबा राजेस्वरनि मन्दिर मोनसे लुनानै होदों राजेस्वर मन्दिर, जायखौ नोंसोरनो राजेस्वर मन्दिर दिन्थिनो नागिरदोंमोन। औ, बाहाय होनाय जाथायावसै राजेस्वर मन्दिर। बे राजेस्वर मन्दिरखौबो बिसोरो लुलांदों होनदों। बेनिफ्राय शिल्प लंथाइखुलि एबा दानख'नायाव बिसोरो जोबोद आखा फाखामोन होनदों, एबा सलफोरा मुंदांखामोन होनदों। बाहाय मा मा दङ नायदो, मा शिल्प लंथाइ खालामदों। बिसोरो मन्दिरफोरखौ नेनो थाखाय मन्दिर नेग्राफोर थिसननानै दोन्दोंमोननो। बिराद मोजां मोनसे धर्म सिबिनायाव बिसोरो, बेखायनो मन्दिरफोरखौ लुनायाव मन्दिर नेनो थाखाय दोनदों। मन्दिर नेग्राफोरखौ मन्दिराव फैनाय गासैबो खाजोना एबा दानफोरजोंनो बिसोरखौ फिदों, बिसोरनो थानो थाखाय हा हगारना होदों होनदों। दा बेबादि आरो मन्दिरफोराव गासैयावबो मोनफा मोनफा जायफोर मुसुखाफोर दोननाय जायो बिसोरखौ ब्रन्जजों बानायनाय जायोमोन, ब्रन्ज धातुजों। जेरैहाय नोंसोरनि बिजाबावबो दङ, बेलाय ब्रन्जजों बानायनाय मोनसे मुसुखा होनदों बेयो। दा बेबादि ब्रन्जजों बानायनाय जायोमोन होनदों बिसोरनि समाव गासैबो मन्दिराव थानाय मुसुखाफोरखौ। सोर बेयो? सलफोरा। दानिफ्राय जोबथारनायाव आबाद बिथिङाव बिसोरो गोबां जौगानायमोन होनदों, जेराव राजायानो दै सारनायनि थाखाय जाम्फै दंग' बायदिसिनाफोर जावना होनानै दै सारनायनि राहा खालामोमोननो। बेनिफ्राय दङ आरो सलफोरनि खुंथाइ राहायाबो सिगांनि बायदिनो एखे। गामि दादों, गामि दानायनि उनावहाय बिसोरखौ गामिखौ, जायखौ बिसोरो उर बुङोमोननो, आरो गामिफोरखौ जथायनानै मोनफा मोनफा ओनसोलाव रानदोंमोननो। अदेबानि दानि जिल्लाफोर बादियाव रानदों, जायखौ नादु बुङोमोननो। आरो बेफोरखौ बेंनो थाखाय साफा साफा मानसि थिसनोमोन, आरो बे मानसि थिसननाया गामि ओनसोलनिनो धोनि थाखोनि आबादारिफोरखौ, माने गोजौ थाखोनि आबादारिफोरखौ बिबान होनाय जायोमोन नायनो थाखाय। आरो राजाया बिसोरनिफ्राय गासैबो खुंथाइ राहाखौ बेंहरोमोन। राजानि सिङाव मोनफा मोनफा नादुनि एबा जिल्ला, दानि समाव जिल्ला, बे जिल्ला बादिनि नादुनि बेंगिरि मानसिनिफ्रायनो बुथुम हरोमोननो। दानि दिनाव जेरैहाय जोंनि सरकारा मोनफा मोनफा जिल्ला दादों, जिल्लायाव जिल्ला बेंगिरि थिसनो, दा बेबायदि थिसनदों आरो। दा बेफोरनो गोरलै गोजासो। बेनिफ्राय बाखि गोबांथार फिसा फिसा दंबावो। बेफोरो बाथ्राफोरखौ हारसिंबो बुजिनो हागोन, आरो बेफोरखौ जों गावबा गावनो फरायनानै लानाया गोनां जागोन। गासैखौबो मोनफ्रोमखौबो लाइन बाय लाइन अनलाइनाव बुजायनाया गोरा जागोन, गोबावबो जागोन, आरो एसेग्राब गोराबो नङा। दा बेखायनो बेखिनिखौनो नोंथांनो बुजायनानै होनाय जादों। डिसक्रिपसनाव गोबां, जायफोरा अनलाइन नायो बेयाव अनलाइननि नट्स एबा अनलाइननि क्लासफोर मोनबावगोन। गुबुन गुबुन क्लासनि डिसक्रिपसनाव हाबबानो जाबाय। बेनिफ्राय जा हायो शेयार खालामना हो, जाहाथे फरायसाफोरा मोननो हानाय जायो। गोजोन्थों।